हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर, आसाम पुलिसनि एग्जाम डेट आरो एग्जाम सेन्टारखौ फोसावनाय जाबाय। लोगोफोर बेयाव नाय। A combined common written test for the above mentioned recruitments will be conducted in the following centers within the month of February 2022. लोगोफोर, बे एग्जामा फेब्रुवारियाव जागोननो। बिनिफ्राय एग्जाम सेन्टाराबो बेयाव होनाय दं। नायदो बेयाव मा एग्जाम सेन्टार होनाय दं। बेयाव गासै 10टा एग्जाम सेन्टार होनाय दं लोगोफोर। बेयाव नाय, तिनसुकिया दं, जरहाट, तेजपुर, डिफु, सिलचर, बङाइगाव, गुवाहाटी, नगाव, क'क्राझार आरो हाफ्लं। बेनो लोगोफोर गासै 10टा एग्जाम सेन्टार। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।